नै लोगोफोर बे जाबाय थावनि फिथा बेनिफ्राय नै लानि बे मा बेयो नै माने माने बे दाउ रुनाय ओमफ्राय मा मानि मा मैगंनि दाउ लकेल दाउ रुनाय दानि गोजौ अमा बिबौ नैबे आरो दाउ अनला नैबे आरो दाउनि अनला बेनिफ्राय मायो ओंखामा ओंखामा इयो जोसा नांदेरनाय जोसा ना जोसा नांदेरनाय जोसा मिक्स बेबो जोसा मिक्स नै ओमफ्राय नै जोंहा ब्र'आ जागासिनो दङ आरो दा लोगोफोर दा मा होनो बेखौ माखो ओंखामखौ मागोनि आरो ना मागोनि नामाव बेनिफ्राय नै दा गोजा सा गोजा साजों आङो जागासिनो दङ जोल'आ ना मा बुङो दा थावनि फिथाजों लगायनानै जागासिनो दङ लोगोफोर Lala deh, ini lah. Mama juga. Aku lagi lanjut. बोरैहाय जादों नायलाय अमा बेनिफ्रायनो लानो लादो बिथाङा नै ang magalay sana. Jadi dia urus ini gitu nggak dah? Bisa kan? Nuzana aja kan ini? Enggak pasti. Enggak tuh satu. Bon, nanti kami no. Lagun. Enggak apa-apa. Deh. Apa boleh?
rudo nih, kita ini don mah.